जाखौ बे सेटखौ होदों बेनि थाखाय जों साबायखर होगोन आरो जों गोजोननाय मोनदों जे न'खराव गैयाब्ला माने फरायनो थाखाय जोंनो अननानै हेफाजाब होदों। मा क्लासाव फरायो? बे सेकेन्ड बे रांजों मा खालामनो सानदों? रांजों आं बेखौनो खालामनो सानदों माने लेखा बायनो हायाखै बेखौनो बायगोन। Orang danya hobi tak tahu lagi. दिनैहाय जा खोब गोजोनथावना बाथ्रा जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा गियान सोरां बिथांखिनि जे मोनसे जा सेक राननाय हाबाफारि जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ जों एसे सिगाङाव जों मावखांबाय आरो बे सेक राननाय हाबाफारिनि गेजेरजों जों दिनैहाय जोंनि समाजनि सिङाव 200 फरायसा फरायसुलिफोरनो जों दिनैहाय सेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं आसा खालामो जे थांनाय समाव जोङो बेबादिनो खनसे खननै खनथाम नैबे जोंनि ब्रैथि खोलोब जोङो खनब्रै सेक राननो हाबाय आरो बे मोनसे सेक राननायाव खनसे सेक राननायाव जों 200 दिनै जोङो खनब्रै जों सेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव आरो बेबायदि सेक राननायनि हाबाफारिया जालांबाय थागोन। जोंहा गियान सोरां बिथांखिल' नङा जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड सुरित फान्ड जे रग निर्मल आरो जोंहा आलारि सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि गोबां बेबायदि सेक राननाय हाबाफारिया दिनै जाबोगासिनो दं आरो जालांबाय थागोन आरो जोङो आसा खालामो बे सेक राननायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे गावनि नांगौ मुवाफोरखौ जाहाथे सोरजिनानै लायो बेखिनिखौ जोङो फरायसाफोरखौ खावलायदों आरो जों मिजिं खालामो जोंनि बिटिआर सरकारनि बे जिखिनि फिसा जिखिनि अनथोब बे अनथोबनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा निसय एसेब्लाबो लाब जागोन होननानै आं मिजिं खालामो। आं खोब बाख्नायदों आं खोब बिथांखौ बरायनानै लागोन आरो बरायनानै लाबाय। बेबादिनो जोंहा जय मुसाहारिल' नङा गोबां माखासे एमसिएलएफ्रा जोंजों सोमोन्दोआव दा दङ आरो गोबां जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जोंनि खाथियाव साफैफैगासिनो दङ आरो जों आसा खालामो नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगां जोंहा एमसिएलएफोरल' नङा गोबां मोजां मोजां दैदेनगिरिफोर गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंजों निसय फैनायनि लामायाव दङ। जोङो मिजिं खालामो बिथांमोनहा लोब लोब जोंनि दोलोआव निसय हाबगोन आरो हाबगासिनोबो दङ आरो जोंनि समस्थियावबो बेबायदि माखासे बिथांमोननि जे सापर्टार जे मददगिरि बिथांमोना जोंनाव फैगासिनो दङ। आं मिजिं खालामो जों खौसेयै जोङो निसय मावनो हानांगोन आरो बेखायनो जोङो खावलायदों जे एमपि बिसायख'थिनि सिगां जोंनि इउपिपिएल दोलोनि दरजाया खुला आरो बे खुला समावनो जाहाथे जोंनि गुबुन गुबुन दोलोनि जोंनि अपोजिसननि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि दोलोआव हाबनायाव जोंहा बरायनाय दङ आरो जोङो बुंबाय थादों बेखौनो फैगौ एमपि बिसायख'थि जोबनायनि उनाव जोंनि दलाव जुदि हाबनो होननानै बिथांमोना जुदि सानोबा जे भारत सरकारा गोदान सरकार फैनायनि उनाव जोंनि दलाव हाबनो होननानै बुङोबा जों बुंबाय थादों बेखायनो 5,000 एडमिसननि थाखाय जों निसय लानाय जागोन जों बे बाथ्राखौ ओंखायनो बुंबाय थानाय जादों।